हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गुबुन भिडिअ'आव बयखौबो बरायनाय थाबाय। आङो दिनै मोनसे भिडिअ' शेयार खालामनो सानदों। बेयो आंनि मोनसे मोनदांनाय बा मोनदांथि। दिनै आं मोनसे जायगा देखायनो नागिरदों नोंथांमोननो। दिनैहाय बे जायगाया गोदो माब्रैमोन, बा जों बै समाव माब्रै बेबायदि थाबोनाय समफोराव माबोरै सोलिबोदोंमोन, बा माबोरै थांलाय फैलाय हान्थामेला खालामदोंमोन, आङो बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों। बिदिबा नायदो लोगोफोर। आंनि मोनदांनाय जायगाया जेनेबा बे जायगाखौ नोंथांमोना नायनानै मिथिखागोन। गोदोहाय आं बेखौनो बुंनो थांदों दि जेनेबा बेवहाय दै बोहैयोमोन गोदो। बैजों खासिबारिमोन, हरैहाय दाथ' माबा मोसौ गुमग्रा फोथार, माबा दुब्लि बायदि बेफोरबायदि जानानै थाजोब्बाय। बेवहायथ' दा हा बोरिसो जाबाय। गोदो बेजों बिराद नाव जावोमोन आरोना। बेनिफ्राय लाना बैसिम बिराद नाव जावोमोन। नैबे हाखर खराबो बाव नङामोन, एसे बैयावसोमोन आरोना। दाथ' नै बेबायदि अबस्थायाव फैबाय। गोबां सोलायदों आरो जेनेबा बैथ' हेल दालां जाहैबाय। बे हेल दालां गैयि टाइमाव बा खमल' माबा जादों आरोना, खस्थ' मोनदों गोदोहाय। नाव जावनाय, नावजों दै बारनाय, बेफोरबायदि आरो। दा बेवहाय एसे एनै गामि फिसा फिसा जाबाय। नङाब्ला गोदो जों उन्दै टाइमाव बिराद माबामोन आरो। दालांनि दैया माने लामायानो बेजों नंखामोन आरो, बैजोंसो खामोन। बे दा न' लुनाय ओरै हजों ओरै फैयोमोन आरो, ओरै गिदिङोमोन, ओरै गिदिंनानै ओरै गिदिंफैयोमोन आरो। मेन दैया दा नैबेजों थाबाय आरो, बेजों थाबाय, बै दालां थाबाय, बेबायदि आरो। लोगोफोर, आं बेखौनो नोंथांमोननो मोनसे आंनि सुंद' मोनदांथिखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय। जायफोर नायदों आरो सिनायदों लकेसनखौ, एसे अननानै खोन्थाहरदो कमेन्टनि गेजेरजों। आरो जायफोरनाखि आंनि भिडिअ'खौ गोदानै नायदों, अननानै एसे सापर्ट खालामलायदो आरो। गोदो बिदिनो जों अनेक खस्थ' मोनबोदों। बेबायदि मोजां नङामोन। बिराद गिदिर गिदिर दै बारबोदों, दै दाहार, ओरै बेनि दैया बिराद दाहार आरो। बेखौनो आङो दिनै बेफोरबायदि मोजां थासारियाव फैनायखौ नुनानै, आं बेखौनो बै समनि मोनसे बेबायदि गोसोखांनायजों, आंनि बेबायदि सुंद' थौले मेलेमजों साननायजों आं बे भिडिअ'खौ शेयार खालामबाय। मोजां मोनदोंब्ला अननानै एसे लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो, जाहाथे आंनि बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ' खालामनाय बा आपल'ड होनायफ्रा नोंथांमोनाव नुहैयो आरोना। बिराद मोजां, समायना, ओरै मोजां आरो बेरायनो मोजां। बे दैया देरबाथ' आरो बुंनांला, बिराद मोजां समायसिनो। दिनै आं बेफोरबायदि मोजां नुथायखौ नुनानै गोसोआबो बिराद गोजोननाय मोनदों आरोना। लोगोफोर, नोंथांमोना माबायदि मोनखो एसे अननानै खोन्थाहरदो आरोना। थेंक इउ बयनिसिमबो, बाय बाय।